आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायफिननाय थाबावबाय जों दा मोनसे जायगायाव थानानै ब्लग बानायनो जोंनि ब्लगखौथ' नोंथांमोना मिथिखायो जाम्बा जाम्बि ब्लग दा जों मोनसे जायगायाव थानानै मोनसे जायगा माने बाथौनि जोंना माबा गेदेर मिटिं जादों होननाय नोंथांनि मा मिटिं जोंबो बारा मिथिथ'आ दा नायना नुब्लाथाय नोंथांमोननोबो खिन्थानोसै नोंथांमोना नायलांबाय था जों दा थांबाय दङ जों गासिबो थांदो सासे सानै साथाम साब्रै साबा सयजोनसो थांदो बे जोंफोर गामिनि हारामुरा बुस्थु नैबेजोंनो जोंफोरनि एरिया खिनिया बेसेबा गुवार एरियायाव लाइन थाङो आरो ना हारामुरा एकदम सिङाव थांनो गिथावथाव मा नांगौ मा बिरिंलाबाय दं मबाइल लानानैलाय आख्ला आख्ला बिरिंलायोनो नैबे जोंनि गामिनि बाजार फिसा फिसौ बाजार नामा कावतालि बेयाव गोबां बेसाद मोनो गारि फैदो जोंनि बाजारनि मेन गेटआव मोनफैदो माबाया बाथौनि माबानि मेन गेटआव मोनफैबाय दा जों हाबलांनोसै बरायबाय बे एलपि स्कुल लोगोसे वाटार साप्लाइबो दङ बेवहाय मा जादोंमोनबा थालिर दंफां गायलायनाय बारा बुजिना मोनाखै मामोनलाय इयो मा जादोंमोनलै जों जागायाव मोनफैबाय दा मिटिं जानाय जागायाव नैबेनो प्रग्रामा गाबोनसो ना गाइस दिनै नङा बेवहाय नैबेयो थान्दै मेल माबा रुम बेयो मेन गेट मा दा बाथौआ एसे सिल्क नङा इनि कनफेक्ट गना माबासो नोंगो नैयो मन्दिर आरो केदाराव नैयो शिव मन्दिर नैबेयो मेन गेट नैबेयो जामुंसालि आरोना फैबाथाय बेवहायनो मोनजागोन ओंखामखौ प्रग्रामा दिनैथ' जाथ'वाखै नालाय मानसिफोरबो गैया गाबोन देखायबावगोन प्रग्राम जाबाथाय नोंथांमोननो दा बेखिनियानो दखानफोरबो फैथ'वाखैनो दखान बाजारफोरबो गाबोन देखायफैलायगोन नोंथांमोना नायलांबाय था दिनै बेखिनियानो दिनैनि थाखाय जोबथ'बाय बाय